खुलुमबाय स्टुडियो आं रबन बसुमतारी 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि 23थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाय खुंफुंदों बिजनी दख'र एबसुआ चिरांनि बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दख'रानि सिङाव थानाय अक्सिगुरि 4 नं ए हादानाव 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि 23थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनायखौ दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै एबा 20 जुलाइ खालि जागायो बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि 23थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाय। जागायनाय हाबाफारियाव आफादनि फिरफिला बिरहोनाय मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारिबो लाफानाय जायो। आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो दख'रा आफादनि आफादगिरि सुबिलाल दैमारि बिथाङा आरो मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो बिजनी जिल्ला ट्राइबेल संघनि आफादगिरि सुक्लेश्वर बसुमतारी बिथाङा। लोगोसे गेलेनायखौ बेखेवना होयो चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी बिथाङा। आरो बे बादायलायनायाव दख'रानि सिङाव थानाय गासै 14था दालाय आफादफोरनि गेलेगिरिफोरा बाहागो लागोन होनना फोरमायथियो बिजनी दख'रा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारि बिथाङा। नैरोजा 22 मायथाइनि जे 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय 23थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी बेखौ दिनैनिफ्राय दिनै 20 जुलाइनिफ्राय 22 जुलाइसिम जोंनि दख'रा एबसुनि सिङाव थानाय अक्सिगुरि दालाय एबसु सिंनि नैबे 4 नं ए मैनागुरि जोंलारि क्लाबनि गेलेग्रा फोथाराव जोङो 10 साननि हाबाफारि लानानै दिनैनिफ्राय जागायबाय आरो बेवहाय जोङो 13 बोसोर बैसो सिंनि गेलेगिरि हौवाफोरनि थाखाय जोङो बेखौ लानाय जादों। दख'रा एबसुआ थांनाय 2003 मायथाइनिफ्राय जोङो बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनायखौ लाबोनाय जादों आरो फैयै फैयै देग्लाय 23 बोसोर जोङो बे ट्रफीखौ होबोबाय थानाय जादों। बड'लेण्ड सोमावसारनायाव जायफ्रा मुंख्लं जादों गेदेमा बिथांमोननि थैनि बेसेनखौ मान होनानै जोङो बे ट्रफीखौ होबोबाय थानाय जादों। जोङो दख'रा एबसुआ सिगां समनिफ्राय जोंनि गेलेनाय बादायलायनायनि नेमखान्थिफोरखौ सोलायबोनानै जोङो बे हाबाफारिखौ बोरैहाय साबना हामनाय खालामनो हायो आरो इयुन नोजोर गोनां जोङो हाबाफारि लानो हायो बे थांखिजों जोङो लाबोबाय थानाय जादों। सिगाङाव 1 डे जोङो खुंनाय जायोमोन। 1 डेयावनो गासै जोंनि दख'रा एबसु सिंनि मोन 14 दालाय आफादा बेवहाय गेलेनानै माने गेलेनांगौमोन आरो बेवहाय जोङो मोजां गेलेगिरि सायख'नो हायामोन। दा बेखौ जोङो गेजेर ससेयाव सोलायनानै बेखौ सप्तासेनि हाबाफारि लानानै जोङो खुंनाय जादों। सानसेयाव मोननै खेला होनानै जोङो बेखौ खुंबोबाय थानाय जादों आरो बिनि उनाव जोङो गेजेर समाव दख'रा एबसुनि सिंनि बायजोनि गेलेगिरि लाबोनानै फरेन प्लेयार 4 मोनसे टीमाव मोनसे दालाय आफादा फरेन प्लेयार 4 लाबोनानै बे गेलेनायखौ एसे स्टेन्डार्ड लेभेलसिम लांनो थाखाय जोङो खुंबोनाय जादों आरो बेखौ 2021 मायथाइसिम जोङो बे हाबाफारिखौ खुंबोनाय जादों। दा जोङो 2022 मायथाइनिफ्राय बिजनी दख'रा एबसुआ बे बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनायखौ 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि थाखाय जोङो खुंबोबाय थानाय जादों। देग्लाय 4थि खेब जोङो बे 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर गेलेनाय बेखौ खुंबाय। जोङो सानदों जोंनि इयुनाव जोङो नेसनेल इन्टारनेसनेल प्लेयार जोंनि वर्ल्ड कापआव गेलेहैनो हानाय जोंनि जोलुर गेलेगिरि दिहुननोबा जोङो फाउन्डेसननिफ्राय लाबोनांगोन। उन्दैनिफ्राय जोङो मोजां गेलेगिरि दिहुननांगोन आरो बिसोरखौ मोजां कच होनायनि गेजेरजों जोङो बिसोरखौ गोजौ फारसे लांनांगोन। दा बेनिखायनो जोङो आन्डार 13 खालामनानै उन्दै गथ'फोरनि बे बादायलायनायखौ लानाय जादों आरो जोङो नुदों बे 4 बोसोराव गोबां गेलेगिरिफ्रा गावसिनि हारोंथाइखौ बा गावसिनि रोंगौथिखौ दिन्थिनो हादों आरो बोसोरै गेलेगिरिफ्रा इमप्रुभमेन्ट जानायखौ जोङो नुनो मोन्दों। मोनसे स्टेन्डार्ड लेभेलाव जोंनि गथ'फ्राबो गेलेयो, नायथाव मोनसे खेला गेलेयो। दिनैहाय मोनसे आब्रुथि गोनां गेलेनो जोंनि इयुन जोलैफ्रा दिनै लादों। बेखायनो जोङो उन्दैनिफ्रायनो लांनानै बेखौ गोजौ लेभेलसिम लांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा नाजादों आरो जोङो दख'रा एबसुआ इन्टार इउनिट खुंनायनि उनाव जोंनि दख'रानि प्लेयार सायख'गोन। बे खेलानि गेजेरजों दख'रा एबसुनि गेलेगिरिया इन्टार आनसलिक गेलेगोन चिरां जिल्ला एबसुनि सिङाव आरो चिरां जिल्लायाव सायख'जायोबा बियो इन्टार डिस्ट्रिक्ट गेलेगोन, चिरां जिल्लानि जानानै मिरुआव गेलेगोन आरो मिरुआव सायख'जायोबा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा एफसि मुंनि मोनसे फुटबल क्लाब दाबाय थांनाय बोसोरनै सिगांनिफ्राय आरो बे बड'फा एफसिया थांनाय बोसोराव आई लीग गेलेनानै रानार आप बान्थाखौ मोननो हादों आरो 2 गेलेगिरि जोंनि चिरांनिबो दङ सासे। बे 2 गेलेगिरिया इन्डियानि आन्डार 15 गेलेगिरि महरै दिनै सायख'जाबाय, नेसनेल प्लेयार महरै सायख'जाबाय। दा जोङो जोंनि आन्डार 13 खुंनायनिफ्राय जे
नेसनेल गेलेगिरि दिहुननो हाबाय बे जोंनि थाखाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय जोबोद साबायखर बावथाव आरो बेखायनो जोङो बे इयुन नोजोर गोनां हाबाफारिखौ लानानैनो जोङो आन्डार 13खौ खुंबाय थानाय जादों आरो इयुनाव जोङो खुंलांगोन आरो देग्लाय चिरां जिल्ला एबसुआ आन्डार 15 हिन्जावफोरनिबो गेलेनाय होगोन दा दख'र एबसुआव दालाय आफादफोरनि सिङाव जोङो आन्डार 15 हिन्जावसाफोरनि गेलेगिरि टिम मोनाखै नाथाय जोङो दख'र एबसुनि सिङाव गासै मोननै टिम बानायनानै जोङो बेवहाय गेलेहोगासिनो दङ ट्रायल खालामनायनि गेजेरजों गासै 34 हिन्जावसा गेलेगिरिया प्रेक्टिस होगासिनो दङ आरो फैगोन नैबे खेलानि गेजेरावनो 24 जुलाइआव जोंनि 15 बोसोर सिंनि हिन्जावसाफोरनि जोलुर गेलेनाय दिन्थिफुंनाया जागोन बे एखे फोथारावनो मैनागुरि गेलेग्रा फोथारावनो दा बेवहायबो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोना मदद खालामगोन आरो जों खावलायदों गोबां जोंनो गथ'फ्रा खोन्थायो बलखौ जोनो गोसो नाथाय बिमा बिफाया हगार हरा बलखौ जोनो गोसो बिमा बिफाया बुट बायनानै होआ जोंनि गथ'फ्रा बुङो दा बेखायनो जोङो बिमा बिफाफोरखौ खावलायदों नोंनि गथ'आ मोजां फुटबल गेलेगिरि जायोबा बियो मोजां गावनि फुटबलखौ गावनि केरियार हिसाबै लानो हायो दिनै रनाल्ड' मोनहा मेसि मोनहा एमबापे मोनहा दिनैहाय यामाल मोनहा जेरै गावनि रोंगौथिखौ लानानै दिनै वर्ल्ड कापआव फेमास जादों गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो हादों बेयो गावनि केरियार अपसन हिसाबै लादों बेबायदिनो जोंनि गथ'आबो मैनागुरि फोथाराव गेलेनानै गाबोन गिदिर गोजौ थाखोनि गेलेगिरि जागोन नेसनेल इन्टारनेसनेल गेलेगिरि जागोन वर्ल्ड काप गेलेगोन दा बेखायनो गावनि गथ'खौ मोजां फुटबल गेलेनो थाखाय हगार आरो नों गाइड खालामनायनि गेजेरजों हगार जोङो बुङाखै दे आन्डार 13 गेलेगिरिफोरखौ हारसिं हगार हरनानै गेलेहैगोनांगौ होननानै नाथाय नोंनि गाइडजों नों दोनलां प्रेक्टिसाव नोंनो दोनलां बहाबा आनसलिकआव गेलेहैयोबा जिल्लायाव गेलेहैयोबा नोंनो दोनलां बिमा बिफायानो दोनलां थेवब्लाबो नोंनि गथ'खौ मोजां फुटबल गेलेगिरि जानो हो जोंथ' नुदों दिनै जोंनि गोबां गेलेगिरिया गावनि स्किलखौ मोनबाय आरो जोङो जोबोद साबायखर बावो जोङो दालाय एबसुनि बिबानगिरिफोरखौ आरो जोंनि गेलेगिरिफोरखौ थांनाय बोसोराव जायफ्रा जोंनि दख'र एबसुआव आन्डार 13 गेलेदोंमोन जोंनि दख'रानि प्लेयारमोन बे गेलेगिरिफ्रा देग्लाय BDSAनि जानानै इन्टार डिस्ट्रिक्ट गेलेहैजोबगोन दा प्रेक्टिसाव दंगासिनो दङ आरो मेक्सिमाम प्लेयारा जोंनि दख'र एबसुनि थांनाय बोसोराव आन्डार 13 गेलेनाय प्लेयारफ्रा BDSAनि जानानै गेलेहैगोन आन्डार 15आवबो जोंनि दख'रानि आन्डार 13 गेलेग्रा प्लेयारफ्रा सेलेक्ट जादों आन्डार 17आवबो जोंनि दख'रानि आन्डार 13 गेलेलांनाय गेलेगिरिफ्रा दिनै BDSA जानानै इन्टार डिस्ट्रिक्ट गेलेगोन अल आसामनि